34 कौटि रां खरसाजों बानायनो गोनां भैरबकुंड धनश्री दैमानि दालांनि खुन्थियालाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवजेनबाय। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव थानाय बायदियै अदालगुरि जिल्लानि भैरबकुंड आसाम आरो अरुणाचल रायजोनि सिमा धनश्री दैमायाव 34 कौटि रांनि खरसाजों बानायनो गोनां दालांखौ दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवनानै होयो। गिबि मन्थ्रि बिथांजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनाबो सिमेन्ट बाला अन्थाइ लागायनायखौ खुन्थियायाव लुजेननानै होयो। बे दालाङा जानायजों आसाम आरो अरुणाचलनि थांलाय फैलायनि सुबिदा जागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायो आरो बे दालांखौ दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जाफुंसार महर होगोन होननानैबो फोरमायो। बे हाबाफारियावनो बाहागो लाफायो आसामनि मन्थ्रि अशोक सिंहाल, पिडब्लिउआरडिनि कमिशनार राजेश केम्प्राय, बिटिआरनि इएम डक्टर नीलज स्वर्गियारी, इएम दावबायसा बर', आसामनि बारग' मन्थ्रि रिहन दैमारी, जिल्ला बेंगिरि आरो जिल्ला एसपि बिथांमोना। সাংবাদিক বন্ধুসকল, আমাৰ ওদালগুৰি ভৈৰৱকুণ্ড পথৰ ওপৰত আজি এখন পকী দলং প্ৰায় 300 মিটাৰতকৈ অধিক। এই দলংখন অত্যন্ত প্ৰয়োজনীয় আছিল। আজি সেই পকী দলংখনৰ আধাৰশিলা স্থাপন হ'ল। প্ৰায় 34 কোটি টকা এই আঁচনিখনত খৰচ কৰা হ'ব। উত্তৰ পূব পৰিষদে এই আঁচনিখন ৰূপায়ণত সহায় কৰিছে। এই আঁচনিটো বিটিআৰ চুক্তিৰ এটা অংগ আছিলে। আজি আমি সকলোৱে লগ হৈ এই আঁচনিখনৰ শুভাৰম্ভ কৰিলোঁ। 2025 চনৰ ফেব্ৰুৱাৰী মাহৰ ভিতৰত দলংখন সম্পূৰ্ণভাৱে নিৰ্মাণ কৰিবলৈ প্ৰচেষ্টা চলোৱা হ'ব। এই দলংখন সম্পূৰ্ণ হ'লে ই অৰুণাচলৰ টাৱাঙলৈকে যোৱা বিকল্প পথটো আমাৰ বাবে বাস্তৱ হৈ পৰিব আৰু এই বিকল্প পথটোৰ বিকাশ সাধিলে টাৱাঙলৈকে যোৱা ডিষ্টেঞ্চটো বহু পৰিমাণে কমি যাব। আমি অসমৰ 4000 হাইস্কুল উন্নয়নৰ বাবে 10,000 কোটি টকা ব্যয় কৰিম। মোৰ স্বাধীনতা দিৱসৰ ভাষণত এই বিষয়ে আমি উল্লেখ কৰিছিলোঁ আৰু ছেপ্টেম্বৰ মাহৰ ভিতৰত এই কাৰ্যসূচী বা ক'ত কেনেকৈ হ'ব তাৰ বিষয়ে আমি সম্পূৰ্ণ ৰূপৰেখা ৰাইজৰ সন্মুখত প্ৰস্তুত কৰিম। আজি ইমান দিন আমি স্বাধীনতাৰ পিছত বগা চাহাব দেখিলোঁ। এতিয়া যদি কলা চাহাব, মিঠা বৰণীয়া চাহাব হয়, এইটোতো আমাৰ কাৰণে গৌৰৱৰ কথা, হয় নহয়? গতিকে যি নহওক, মানুহক কালাৰ লৈ পেলাই কথা ক'ব নালাগে। কোনে কৈছে মই নাজানো, মই শুনাও নাই। কিন্তু যদি কৈছে যে এই কালাৰ লৈ কথা ক'লে বহুতে মনত দুখ পায়। धनश्री दैमानि सायाव गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो दलं मोनसे नांगौ होनना रायजोफ्रा डिमान्डखौ खालामबाय थादों। जोंहा बहुत असुबिदा जादों। बेखे अरुणाचलजों थांलाय फैलाय खालामनायनि जेबो सुबिदा गैयामोन। बेनिखायनो रायजोफोरनि बे डिमान्डखौ सरकारा खोनासंनानै दालां बानायनो थाखाय मोनसे थिरांथा लाबाय आरो बेनिनो दिनै लाइ खुन्थिया गायसनजेनबाय। लाइ खुन्थिया गायसनजेनबायनि ओंथियानो जाबाय बे खामानिया गाबोननिफ्राय स्टार्ट जासिगोन आरो दलङा जाहैगोन। इतिमধ্যে जा माननीय गेदेर मुख्यमंत्री बिथाङा बुंबाय जे 2025निफ्राय बेखौ कमप्लिट खालामगोन। बिदिबा जोंहा 3 बोसोर, प्राय 3 बोसोरनि भितर कमप्लिट जागोन। जों आसा खालामदों बे दालाङा कमप्लिट जायोबा अन्तत जोंहा टावांजों उदालगुरिनि जिथु कानेक्सन बे खोब सर्ट जागोन। बेजों लोगोसे जोंहा बे जिहेतु भुटान, अरुणाचल आरो आसाम मोनथाम जायगानि मोनसे केन्द्रसिन बेखौ बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनायाव जोंनि बे दलङा जथेस्थ' गोहोम लागोन। जा बिजनेस सोलिगोन, बेनिफ्राय बिभिन्न कालचारेल एक्सचेन्जनि सुबिदा जागोन। लोगोसे बिभिन्न एजुकेसनेल इन्स्टिटिउसन जिहेतु भैरबकुण्ड जागोन, बेफोरखौ सुबिदा लानोबो अरुणाचल फैनाय मोनसे सुबिदा जागोन। आरो बेजों लोगोसे डिफेन्सनि बेखे जिहेतु भुटान आरो अरुणाचल बे चाइनाजों बर्डार जायो, बेनिखायनो बेखौ डिफेन्सनि थाखाय लामानि गोनांथि दंमोन। खारन 1962 जितु चाइनिज एग्रेसन जादों, बे समाव लामानि आंखालनि थाखाय जोंनि भारतनि सान्थ्रिफ्रा जथेस्थ' खस्थ' मोन्दोंमोन, रिएनफोर्समेन्ट होनो हायाखैमोन। एबार खिन्थु बे लामाया जायोबा बे डिफेन्सनि थाखायबो जोंनि नेसनेल डिफेन्सनि थाखायबो जोबोद खामानि फैगोन। बेनिखायनो जों जोबोद रंजानाय मोन्दों जे असम सरकार आरो बेखे NEC नर्थ इस्टार्न काउन्सिल बे मोननैनि नाजानायाव बे दलङा जाफुंसिगोन आरो जों बे दलंनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि जौगानायाव गोबां गोहोम सुबिदाखौ मोनसिगोन।
एक्चुअलि बेखौ माबानो थाखाय जाफुंनो थाखाय सिगांनिफ्राय नाजाबाय थादोंमोन जों जेतिया रमेन टेका बिथाङा प्रथम एमपि जादों बे समाव बिथांनि थ्रुयैदि बेखौ गभर्नमेन्टनि खाथियाव दाबिखौ जानायदों आरो बिथांमोनखौबो बानायनांगौ होननानै डिसिसन लाहोनो नाजादोंमोन बे समाव टेका बिथाङाबो नाजादों खिन्थु साक्सेस जायाखैमोन बे फाइनाल डिसिसनाव फैयाखैमोन बेनिफ्राय बिथांनि सेकेन्ड टार्म समाव एसे जानो नाजादोंमोन खिन्थु किसुमान प्रसेस बाखि थादोंमोन आरो बेनिखायनो जों सानो जे बे दलङा हयथ' डिसिसन लादोंबाबो जोंनिफ्राय प्रेसार मोनसे होदेराबा बे लासै जानो हागौ बेनिखायनो जों थांनाय बिटिआर सुक्तियाव बेखौ एग्रिमेन्टआव सोना होदों आरो बे सोनायखाय सरकार बेखौ स्पिड आप खालामनो गोनां जादों बे दिनै जाफुंबाय नङाबा हयथ' आरो गोबाव जाबावगौमोन बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन